लोगोफोर आं नैबे बानलु बागाननि बिसयहाय सिगांहाय भिडिअ लाबोखांखाबाय बेनिखायनो आं फारसेनिफ्रायनो खोन्थाजोबनाय नंला आं ओरैनो दिन्थिहरनो सानबाय नै नायदो लोगोफोर नै बानलु फिथाइया माबायदि थायदों नै सोरबा जुदि गायनोबा बेखौनो गायबानो जाबाय नै ओरैबायदि थायखायो हनै दैज्लाङाव जानोनो मालाय हनै फोरानना दोननोसै हनै नै हनै बिहामजोफ्रा हनै खागासिनो दङ जोबोद मोजां नुखादोंलै गस्ला गोजाजों बानलु गोमोनजों खोथा गैला आंहा थांबावनोसै नै बिराद मोजां जाखादों खेबसे खाखो आच्छा खेबसे खाखो खौहाय जुनेन खेबसे खाखो हिसाब गैयि हिसाब गैला मथा मथि 1L सो बेनि बेसेनफ्रा 1L नि मेनेजार साहाबा गैया खामानि मावहैदों नैनि बेसेबां खाखो गोमोन गोजा नाथुर बियो नाथुर अनलाजों जानो माने दैज्लाङावहाय जानो थाखाय फोराननानै दोननाय जासिगोन आलासिफोर फैदोंनो ओमफ्राय बिहामजोआ बेनो बिनि बिब' दङ बिमा दङ हनै खागासिनो दं होगासिनो दं नै अखा बुरजा हाबा दखानफ्राव थांनो हाया दा ओंखायनो फोराननानै दोननांगौ औ फोरानखानांगौ मोजां रेडि खालामखानानै दोननाय बायदि जाया मालाबा थांनोबो सोलाबा औ सनजयनि बिखुनजो फैदों ओमफ्राय बेवाइ सासे दङ औ बै गस्ला गोजा गाननायानो हनै सनजयनि बेवाइया आं बिहामजो जाहैबाय ओमफ्राय बेबो बिहामजो नै ओरैबायदि बिहामजोआनो होंगो दोंगो ज' गथाय जोबा बेखौ दामफार गंसे जासिगौमोनदां जोंहा महर गैया हा गोसोमजों दाजानाय मा खालामनो इसोर दानाय उफाय गैया बानलुजोंबाबो बेरा नै बिहामजोफ्रा बिराद गोरोंथारलै बुंनोहा इसोर दानायसो दा सोमलेबाबो गुफुरबाबो औ मोजांखा मोजां औ मोजां बेखौनो हरदों रंजानो औ इसोरा जेरैबायदि सोरजिदों बेखौनो सन्थुस्ट' खालामना लानांगौ खागासिनो दङ बानलु माखासे बानलु होनो माखासे बानजुत होनो माखासे बानलु होनो औ सोरबा फानलु होनो ओमफ्राय आंहासो चेनेलाव सोजोबा कमेन्ट हरजानोसै फानलु ना बानजुब्रा होननानैहाय ओरैबायदि मानसि नाय मानसिफ्रा बिदिनो बुङो नै न'आ बेनो नै बिराद मोजां उन्नति जागासिनो दं नै न'आ बानलु गायनानैहाय ओरैबायदि उफाय जाबाय बानलु गायनानै ओरैबायदि उफाय जाबाय केजियावनो मोनो केजियाव बेसेबां हरदों दाख्लै खानाया ना मैया खानायमोनलाय केजियावहाय बेसेबांमोन 50 40 बेफारिफोर लांफैदों 1 कुइन्टेलमोन नामा बेसेबां जाहैखोनो सोङाखिसै ओरैहाय दै दंजोबो नै बे दैयासो मा खालामसै हाब ओरैथ' गोमोन गोजा हनै ओरै मोनजोब्बाय माथो दैयाव गासोमनाङासै नैबे माथो फिसाजाद नामा नैबे फिसाजादलायनो माबासो बानलु जोगोनार बायदि नै बे फिसाजाद बेथ' गोलैनो दंना ना नै माथो ओरैनो मोनखाबाय राखाबाय माथो फिसाजादलाय बियो ने माखासे बेखौ फोसाबना फोसाबले हाग्राखौ 40 ना 45 दाख्लै फानहरनाया मैयानिया 40 मैयानियानो खमथ'सिन आरो खेबसेनो लांनाय जाबायना
दे अजा दाम खमब्लाबो माने फानबाय थानो मोनो ना थाइगासिनो दङ नै बिदि थानानै होबाय थाग्रा खम दामब्लाबो अरजाया नों बिफांल' थैनो नाङा ओरैबायदि नै ओरैना बिबारानो होगासिनो दंखायो बिबाराथ' थाखो थाखो खानाया ओरै खालाङो ओरै बारो आं बे बानलु बागानखौ सिगांबो हगारखांखाबाय मा मा होदों बेवहाय गोबोरखि होनदों नामा ओमफ्राय बयलार खि होनदों नामा बयलार खि होआखै बयलार खि होआखैनो गोबोरखि होदों ओमफ्राय बिफांनि थाखायहाय भिटामिन होदों जाहैबाय गंगार खर'नि होदों होआखै जेरावहाय एसे गंगार खर' बायदि जादों बेवहायल' एसे होदों मा मुलिमोन बेखौबोथ' खोन्थानो रोंला दे जै सारखांबाथाय थिमिखौनो गाहरो माबोरै खोन्थानो रोंबावनाय दे लोगोफोर होनब्ला